media friends no ani khakam tei hojagirini jotorno ani Bwkhaktwi khakam tei Ttaadc se Haphangni Bwkhaktwi khakam ya pharo जों दिनै अर प्रेस मिट दिमानि अपान्दाव दंगो जोंनि Ttaadc से Haphangni स्पोर्ट्स एन्ड युथ एफेयार्स बेदागनि नायकल दंनाय जोंनि एडिसन सिउ तै खरसा दङ जोंनि स्पोर्ट्स डिपार्टमेन्टनि जोंनि बरमरा प्रिन्सिपल अफिसार जों दिनै गाव जागाव साख्लायनो थाङै दङ दाख्लै बिसिनि जोंनि फुटबल थोंख्रोंनि बागै कायसा कक्तमा गाहाम फाइनाय तालनि बिसिं पहिला सप्ताहनि बिसिंगो कायसा जोंनि Ttaadc सुपार लीग चेंगिरि जगनाय अ सुपार लीग जोंनि ADC आम जोंनि जत फुटबल हामजगि तंनाय एबा थंगै तंनाय जोंनि युथ संनि बागै कायसा सेब्रेजागि तंगो ताई अमचिनी बुबाग्रानि नायकल फांते चिनी ऑनरेबल CM ने तिदिल मुंबई चिनी अ युथ ड्रॉग नि बागै स्पेशली चिनी अ सुपर लीग चेंगना थांगि तंगो आबन बागै चिनी जे फुटबल थंगै तंनाय चिनी थंख्रों रंनो नरक तियार इंगदी तै चिनी अ जागवा टोटल डिस्ट्रिक्ट वाइज जों टीम्स नामै टोटल चिनी अर 10 टा टीम तंनाय जत टीमो 20 जना प्लेयर्स जोंनाय अब चिनी डिस्ट्रिक्ट वाइज जेफ्रो प्लेयर चूज खाइनाय आप्रो ब्रग चिनी कायसा कमिटी सामजा तंनाय मैनेजमेंट कमिटी आरो बिसो चिनी जे स्पोर्ट्स नि एक्सपर्ट रक फाइनाय फातार हानि बरक थांगै प्लेयर्स सेलेक्ट लाइनाय आ 20 जनानि बिसिंगो जे 16 जना तंनाय आबंगे आ जागानि चिनी जब खय डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो ना बरक इबनि परमानेंट एड्रेस न नांनाय तै सिपाही जलांग थं गुमोतिंग थं जत डिस्ट्रिक्ट नि न जानि एरिया वो परमानेंट एड्रेस नानि नांनाय तै खरक बरि हांगे बरक हायर नाहानानि कायसा ऑप्शन तंगो जेकुनो जागानि फन बरक तै 4 जन के बरक नाहि माननाय तै चिनी अ फाइनल जे कप्लाइंग नाय बरन बागै 5 लाख फर्स्ट प्राइज तंनाय तै रनर रनि बागै हिंके 3 लाख तंनाय तै सेमीफाइनल जे जरा सगैनाय एबा हारिनाय बंग बांके 1 लाख तंनाय बेस्ट स्कोरर नि बागै 50,000 बेस्ट गोलकीपर नि बागै 50,000 तंनाय तै ओमा हाकेन जे थंगै तंनाय चिनी जत प्लेयर्स न बरो ऑनरियम मंथली 8,000 खलाय बरो माने थांनाय बरो कंटिन्यूअसली बरो 3 मंथ्स थांनाय अ खेला और 3 मंथ्स बरो प्रति मास बरो 8,000 के प्लेयर्स माने थांनाय अबका कि जत ADC एरिया नि बलक दा थुपाइना चिनी जत ADC एरिया व जे तंनाय बरो ओवर पार्टिसिपेट खलायनाय ताई जे डिस्ट्रिक्ट वाइज टीम सामने मानी अब के बरक जान डिस्ट्रिक्ट आ टीम थंगनाय आ डिस्ट्रिक्ट टीम थंगनान बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स प्रूफ नि बागै बरक रेनाय मारिनाय गाबो 28 नि बिसिंग न बरंनि अ सेलेक्ट बो पाइनाय अ मंथ नि अब चिनी जे जत जुनाले जे ड्यू थ्रुतै एबा चिनी आरो ऑनरेबल चेयरमैन JDC नि बंगनि लीडरशिप एकला आरो टीम कायसा मैनेजमेंट कमिटी खलायजगनाय आरो वो जेबो सिलेक्शन नंग आजागो चिनी मेडिकल टीम तंनाय बनि फिटनेस चेक खायाको बंगनि सिलेक्ट नाय तै आजागो वो थंपुरव जेकुनु चिनी प्लेयर्स ऑफ बंगनि इंजर्ड खा आन बागैबो इंश्योरेंस तंनाय मैक्सिमम बरक 2 लाख बरक इंश्योरेंस माननाय आबन बागै बंगनि वैलिड डॉक्यूमेंट्स अकाउंट आधार कार्ड बंगनि परमानेंट एड्रेस नि प्रूफ अमर खलाय जानि जे डिस्ट्रिक्ट बनमो अ डॉक्यूमेंट सबमिट माखलाय कोनो बॉयज लेवल लातंग अ थंतिनि एज बार क्रै बुफुन सिमेथे खेला सेंजने खेला चेंगनाय नभेम्बर नि फर्स्ट वीक नि सिमिव
जों डेट फिक्स खालायाखै जों तेसा हायनो हाय जों अफिशियली एनाउन्स खालामफिनाय तब जों नभेम्बरनि फर्स्ट वीकनि बिसिङाव जों चेंनाय मैक्सिमम कयटा टीम मान मैक्सिमम जों 10टा टीम आबन बिसि अलरेडी लागला जों टीम 10टा टीम फिक्स खायका आजाव जों टीम नि बुंमो फारबायकिया अब नर्न मेडियन थ्रु दिनो जों आबो जों हाय खेलाय रिजांनाय नॉट आउट खेला आबन सुपर लीग नाय नाहार मुंताम चिन नाहार मुंत अमन तंनाय जे चिन आम जायो चिनि ताबुक कामे आम से गुरि नाय खांगे जों गोबां मा चिनि यूट्यूब आव नुगो जे ड्रग्स बाय बरक कुबुलै गोबां मा काहाम परिजाक चिनि सिक्लारो काहाम स्कुल पढ्तनाय चिन सरायरो कामे आम जायो ड्रग्स बाय कुबुलै गोबां मा देराय तमन नुजागो gai जों जेब्रो कायसा थमुगो कम्पिटिशन खालायो जों बरनति खालायमा नाय आफर बंनि सागबो काहाम तंनाय खा काहाम तंनाय लाम काहाम सगैनि बर बंनि सागनि केरियार बागै बर वान सुगि माने जरा माननाय फिटनेस तंनाय आम जायबो काहाम तंनाय एरिया डेभलपनाय अमायके जों तिरक जों खेलानि बिसिंतिबो चिनि युथ समनो परनो जागरुक खालायो बंनि केरियार सामनानि बागै जों कायसा लामा स्नांगैमा थांनानै जाखा खमलंग स्टेडियाम दा थांजांनाय बा सेमिफाइनल्स में खमलंग स्टेडियाम थुनाय आबोन सिगांगै जों जान डिस्ट्रिक्टआव जों मार्ट चुज खालायनाय बो मार्टो बो एरिया बो टीम न हंगे जों आरो मथंगि मान आबो जों फ्लोर चार्ट खायाखै जों ऑफिशियली नंग थ्रुतिनो जों आबो एनाउंस खालायनाय प्लेयर नि मिनिमम एज लिमिट एज नो बा सर गेम्स नि अब रूल रेगुलेशन बो बाहाय rules regulation ga जों गाइडलाइन केस नाम दंगा अब जों ऑफिशियली जो जगह इंस्ट्रक्शन होनाय आ गाइडलाइन तंनाय चिनि बिनि इंश्योरेंस बागै बहुत ताम डॉक्यूमेंट सबमिट खालामनाय दा बिनि ऑनरेरियम हामनाय बागै जों ऑफिशियली बिनि मंथली ऑनरेरियम हाबथानाय आबन बाय बिन बैंक अकाउंट ड्रॉ बिन आधार कार्ड प्रूफ ड्रॉ आजागो बो सबमिट मा तो सार सेमीफाइनल नि सिमी दा rules and regulations जामन बो डिसिप्लिन फॉलो खालिया आंगै आ डिसिप्लिन फॉलो खायंगा बो ताम पनिशमेंट तंग अब गोबां मा डिटेल्स आजागो न जों इंस्ट्रक्शन जे गायसा लिस्ट नामे आको जों अब ऑफिशियली जों अब चिनि मीडिया रम थ्रु दैना जों अब न आवे खायने सार सेमीफाइनल नि सिमी के खमलंग स्टेडियाम मो सेंनाय हाजा खमलंग बट चेंगमानि हेंगे जों खमलंग चेंनाय खमलंग के सेंनाय इनोग्रेशन ओला खाइबे के सेमीफाइनल सिमी के ओला तेसे फिनाय आफाय बार के खेला के माने जतो डिस्ट्रिक्ट न थुंजाना है डिस्ट्रिक्ट जेबरो सेमीफाइनल फाइनल सेंगाय जान डिस्ट्रिक्ट चूज खायनाय मार्ट बो जागो मार्ट काम तंकु आ जागा जों चूज खायो बो टीम मोनथनाय आबो सेटअप फ्लो चार्ट खायाखै जों ऑफिशियली आमनो जों एनाउंस खालायनाय